दिनै नैबे आंनि न'खरावहाय जे बर'दिनजों लोगोसे आङो गोरिबफोरनो दखना आरो कम्बल राननाय जादों आरो बे दखनाखौ राननायजों लोगोसे कम्बलखौ राननायजों लोगोसे निस्सय बै बेनिफिसारिस गोरिब बेनिफिसारिसफ्रा गोबां गोजोननाय मोनदों होननानै आं आसा भरसा खालामदों आरो आङो इसोरनाव माने आर'ज गाबनानै बिथांमोना जे गावसिनि साननाय हनायखौ आरो बे बर'दिन समावहाय बे दखनाखौ गाननानै जे गिर्जायाव थांनानै इसोरखौ माने आर'ज गाबफैनो थाखाय सुजुग मोनो आरो बिसोरनि साननायाव मोनसे आसा भरसा थायो जे आं बे दखनाखौ गाननानै गिर्जायाव थांनानै आं इसोरखौ फुजिनो थाखाय बा खुलुमनो थाखाय सुजुग मोनो बिनि थाखायनो आं बिसोरनि साननाय सिन्ताधाराखौ लानानै आं बिथांमोननो दखना बिथरन खालामनाय जादों आरो कम्बलखौ आङो राननाय जादों जे बे गुसु दिनाव बे गुसु बोथोराव सोरबा गोरिब न'खरनि मानसिफ्रा कम्बल गैया सोरबा न'खरनि मानसिफ्रा सि गैया बिथांमोनाबो जेन गुदुं थासारियाव माने जोमनानै गावनि देहाखौ गावनि माने देहाफोरखौहाय शरिरफोरखौहाय जेन मोजाङै मोजां लाखिनो हायो बिनि थाखायनो आं बिथांमोननो बे कम्बलखौ माने रानना होनाय जादों आरो बे राननायजों लोगोसे निस्सय बिथांमोनाबो मोनसे मोजांथार माने सान्थि मोनदों बा मोजां मोनदों होननानै आं आसा खालामदों आरो बेजों लोगोसे आङो इसोरनाव आर'ज गाबनानै बिथांमोननि देहायाबो सुख सान्थि थायो बे आरो सब समाय जोंनि जिसु ख्रिस्ट इसोरखौ जों खुलुमबाय थानो हायो बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम मेसेज हरनाय जाबाय बे गोथार दिनजों लोगोसे आङो रायजोनि बुहुमनि आरो बिटिसि ओनसोलनि आसामनि भारतबर्षनि साफ्रोमखौबो आं बेखौनो मेसेज हरनो सानदों जे जोंनि बे जिसु ख्रिस्टनि जन्म जानायजों लोगोसे सारा बुहुमानो सान्थि परिबेस फैबाय होननानै जोङो बोसोरफ्रोमबो माने बिथांखौ बरायनाय जायो आरो बे जन्म दिननिफ्रायनो जोंनि बुहुमा सान्थि फैबाय होननानै जोङो माने खुलुमनाय जायो आरो बुहुमावनो बिथांखौ जोङो बरायनाय जायो दिनै 25 थारिखनिफ्राय लानानै जोङो 1 थारिखसिम बिथांखौ गाजा गोमजायै बरायनाय जायो न'खर रंजानाय जायो गामि जोङो मोसानाय जायो माने बुहुमावनो जोङो बिथांखौ बरायनायजों लोगोसे रंजानाय जायो आरो बिदिनो न'खर जोङो प्रग्राम खालामनानै जायो लोङो आरो जिसु ख्रिस्ट इसोरखौ जोङो बरायो आरो बे बुहुमखौ जोङो सान्थि परिबेस लाबोनो थाखाय जोङो आर'ज गाबनाय जायो बेबायदिनो जोङो दिनै फार्स्ट दखना रानदोंब्लाबो आङो सानबावदों जे माखासे गामिफ्राव थांनानै कम्बल बिथरन खालामनाय आङो पलिसि लाबावदों आरो माखासे गिर्जाफ्राव आङो माने दखना राननायनि टारगेट लाबावदों आङो बे बोसोराव खमैनो 50,000सो दखना कम्बल राननायनि टारगेट लानाय जादों जेन गोरिबफ्रा गुदुं माने सि जोमनानै गावनि देहाखौ मोजाङै मोजां जेन लाखिलांनो हायो आरो इसोरखौ खुलुमलांबाय थानो हायो आरो बे देशखौ जों सान्थि परिबेस खालामनो बा लाबोनो हायो बिनि थाखाय आङो बिथांमोननो दखना रानबावनायनि आरो कम्बल रानबावनायनि टारगेटखौ लानाय जादों